खुलुमबाय आं नोंथांमोननि सेराव आदा गरम बर' गिबियावनो आङो नोंथांमोननि सेराव निमाहा बियो सरि आं माखासे खामानियाव मुखुब जानानै गोदान भिडिअ लाबोनो हायाखैमोन दा आङो एसे फ्रि जाफिनबाय ओमफ्राय मैयानि गेजेराव मोनसे भिडिअ हगारदों नोंथांमोना बेयावबो नायनो हागोन जाय बिथांमोना इंराजि सोलोंनो गोसो दङ जोङो सर्ट मुभि हगारदों उदां बड' सर्ट मुभि बेयावनो साबटाइटेल होदों बेनिखायनो जाय बिथांमोना इंराजि सोलोंनो गोसो दं बेयावबो मोजाङै सोलोंनो हागोन आरो नैबेयावथ' नोंथांमोना सोलोंनो हाखासिगोनानो बे भिडिअखौ नोंथांमोना स्टुडेन्ट फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायनो हागोन आरो उदां बड' सर्ट मुभि होननानै सार्च खालामब्लाबो इउटुबाव डाइरेक्टयै फैगोन थुदो बिदिब्ला जोङो दा नै गुबै आयदायाव फैदोनि जों दिनै सोलोंगोन फरायसालिनि बागै सावरायनाय Do you go to school? नों फरायसालियाव थाङो ना? Yes, I do. औ आं फरायसालियाव थाङो. What's the name of your school? नोंनि फरायसालिनि मुङा मा? पश्चिम बास्का मौजा हाई स्कुल. पश्चिम बास्का मौजा गोजौ फरायसालि. Where is your school located? नोंनि फरायसालिया बबेयाव? My school is in बांगालिपारा. आंनि फरायसालिया बांगालिपारायाव. Do you commute daily to school from your home? नों सानफ्रोमबो फरायसालियाव न'निफ्रायनो फैयो ना? Yes, I commute daily to my school by cycle. औ आं न'निफ्रायनो सानफ्रोमबो साइकेलजों फैयो. How far is your school from your house? नोंनि न'निफ्राय फरायसालिया बेसेबां गोजान? It's about 2 kilometers. 2 किल'मिटारसो गोजान जागोन. Which class you are studying now? नों दा मा थाखोआव फरायो? I'm studying in 8th standard. आं दा 8 थाखोआव फरायगासिनो दं. Thanks for watching. Please like, share and subscribe my channel.